Deh, माबाफोर बुंनोबा जेबो बुंला अमा संनाय किचेन रुमाव हाबना दं गाइस नै जोङो बेयाव अमा गोदागासिनो दङ बनजों नङा गेससो संगासिनो बे मानसियासो दाउ सिखाव अमा संगासिनो बे मानसिया अमा सिखाव दाउ सिखावसोलै बारा थिगनो हाबि मानसिया कफि आलु मटर खेला सुवा यो खेला नागिरो गोसोसो ओइ गेदे ओंखाम मानो थांदों आङो हारसिं गिदिंगासिनो नङाखै हालदै होआखैना माजोंबा गिदिंगोन हालदै होफै बा गाइस नै आर'ज हानजा जागासिनो दङ नोंथांमोना दायो नायदो नैबे आफा नैबे गुमै Everybody sudah layu. Video